Hello लोगोफोर वेलकम बैक टू संसार दैमानि आलादा ब्लग स लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर थ' लोगोफोर थेवब्लाबो आं एसे आंनि खुगानिफ्राय खोन्थाबाय आरोना आङो दायो इन्दि बिलाइ मुथा खानो नागिरदों बेनिफ्राय ओमफ्राय एम्फौखौ एसे जोथोन लानो नागिरदों बेनिफ्राय मा मा दिन्थिलांनो हायो नाजानोसै थ' मिथिला आरोना जाखिनि हायो आं दिन्थिलांनो नाजानो थ' दा बिदिबा गोबाव खालामालासे थाबैनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर लोगोफोर आङो माबा इन्दि बिलाइ मुथा खागासिनो आरोना बेखौनो एसे दिन्थिनो होननानै भिडिअ क्लिप्स लानाय जाबाय लोगोफोर जा गरमखा लोगोफोर फेन लादों ओमफ्राय फेननि माथो खोनादों जानांगौ सबसे बेबायदि गरम थानो हास्रायाखै होननानै लोगो लोगो मानसिफ्रा मारै थानो हायोथाय लोगोफोर आंथ' एफा रानथेंथें फिसा गनसा बादि गोरान मानसियानो थानो हास्राया गरमाव ओरैबादि गरम मोनो ओमफ्राय खामानिखौ मावखांनानै आरो बिराद खामानि दंसोयो लोगोफोर माबा मा होनो एम्फौ बिलाइ होनांसिगौ ओमफ्राय होनानै एम्फौ गोमोन हमनोसै ओमफ्राय एम्फौ गोमोन हमनानै अमा आदार होनांगौ अमा आदार होखांनानै ओंखाम ओंख्रि संनांगौ ओंखाम ओंख्रिखौथ' आं संनाङामोन दिनै खारन जोंहा दिनै ओंखाम गोजांखौनो जानांदों आरोना ओंखाम गोजांखौनो जादों माबा दिनै दाउफोरनो अमाफोरनो होआसै आरो ओंखाम गोजांखौहाय बेखौनो आइया जानानै हाजिरायाव थांबाय माइ गायनो खामला ओमफ्राय दायो आं सानसुनि ओंखामखौ संना दोननांसिगोन आरो टाइमाबो बारा जाखायाखै दायो 10थासो जाबाय 11थासोआव संबाबो आरामसे मोनो जिखुनु दा खामानि जोबबानो ग्रोब संनोसै संनाय मोसौ मोसाबो दोस्लायनांगौ बोरमा खास्लायनांगौ खामानियानो जोबनो थांखाया लोगोफोर न'आव थाबा मिथिबायना मानसिफ्रा आंखौ खामानि मावा उदां उदां बेरायो उदां उदां जायो ओरैबादि बुङो आरोना नै लोगोफोर बेवहाय एम्फौ गोमोनखौ दोनदों आरोना एबारनिया गोथां गोथां गैया आरोना लोगोफोर माबासो नै खोमसिथार आं लाइट होनि र' हा लाइटआनो होजायाखै नामा नै खोमसिथार लोगोफोर न' सिङा गोमोनखौ बेयाव होबाय थानोसै उनावहाय माबा मुस्रि खोबना होनोसै नै जि गिदिर गिदिर जादों नुदोंना लोगोफोर लें लें जालायबाय नै गोमोन ना गोथांलाय एबारनिया माबा गोथां कालारनि गैयानो लोगोफोर मासेबो गैया गोथां कालारनि जोलैया गोथां कालारनि नंखाया नामा बियो बेखायनो गोथां गैया आरोना आं गोथांखौ बिराद साइज नुयो लोगोफोर बिराद देरोबो गोथाङा बेबो देरो थेवबो बारा साइज नुवा आङो नै बेफोर मोनजोबनाय आरोना लोगोफोर बिदियाव एरसोना होना दोननि र' मानखोलांबाय थागोन बिराद मानखोयो बिसोरो नै एसे ओरै क्रक क्रक होनो आरोना लोगोफोर एम्फौ गोमोना ओमफ्राय रदै गोथां खोमासे होनना नायनो दे होनोना होना क्रक क्रक होना नुवाखै लोगोफोर खान्थाल गोमोन बादि क्रक क्रक होनलायो आरोना एम्फौ गोमोना नै बिदिनो नायफा हमबाय थानांगौ लोगोफोर मेव मेव मोनजोबलायोलै आखाइखौ सम लानाथ' जेबो मोना नै खिखौबा गाराखै लोगोफोर ओमफ्राय इयो मैयानि बेयाव मुस्रियावनो दोनदों आरोना
बेनो जोंनि आबाद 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 एम्फौआनो जोंनि आबाद फोथार बुंजायो एम्फौआनो जोंनि आबाद एम्फौआनो जोंनि लोगोफोर नै नायलाय ओरैबायदि समायना बिबार बारदों आरो आं दिन्थिनो एसे नै ओरैबायदि समायना नुदोंना लोगोफोर आयौ आयौ बिराद समायना नुखादों लोगोफोर नायलाय इमान अनथावथाव मारैबा मोनसे नै बिराद मोजांखा लोगोफोर नै आयौ बिराद मोजां मोनदों आं नायलाय जि बिबार बारदों बाथौनि सिगाङावनो आरो नै बिथिंजाय मानि प्लान्टआ मानबायदों ओरैबायदि मोजां मोजां नीला कालारनि बिबारबो बारदों बावहाय बिथिंजाय एसे दिन्थिनोसै आंबो खालामनो ओमफ्राय आं दिनै बाथौआव हाबनो सोलाबासै जोंहा आइयानो बाथौआव हाबबाय आरो नै आलारि जोंनानै दङ जा लेथ्रा जाबायना लोगोफोर न'आथ' ओरैनोब्लाबो हाग्रा गोजासो नै जारुवा एसे देरबोहांबाय लोगोफोर ओमफ्राय नै नोंथांमोननो आं मोजां मोनसे बिबार दिन्थिनो नागिरदों आरोना नै ओरैबायदि समायना बारदों बारहांबाय आरोना लोगोफोरनि गुफुर बैथिं नुदोंना बै बिबार बादि एखे आरोना ओरैबायदि समायना बारदों लोगोफोर ओमफ्राय नै बे सिनारियाबो ओरैबायदि समायना जाबोहांदों बेथिंजाय गलाप बिबारबो बारदों एबार फिसा जादों बारा बारासै लोगोफोर दायो आङो मोसौ दोस्लायनो नागिरदों आरोना नै आखायाव थांगोन लादों ओमफ्राय बोथोरा एसे दोमैलु नालाय बेखायनो साथा जेबो लायाखै जेलि बिनि नामा जेलि ओमफ्राय बैनि नामा मेलिना राय नै मोसौ बेनो आरोना बेहाय ट्रेक्टरजों हालेवदोंमोन नालाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां मोजां गांसो रोदोमनानै दङमोन बेखौनो जानो थाखाय बेवहाय खादोंमोन आरो जायाखै गाबिनि दोङो फिसा जासिनि मेसेङाव जाहैगोन दां फाय मिथिबाय ओइ गांसो दोङो आयौ सान्दुङा साथा लालायलायाखैमोन आं दोमैलुखाय जोमै दाखा नायहरलाय लोगोफोर जि समायना नुदों बे साननैसो जोमै दाखानिल' सावगारि नुबाय थानाय जादों लोगोफोर नै दा आंबो खेबना दोनगोन र' जि मोजां नुखादों बैथिबो हनै नायहरलाय ओरैबायदि साइज नुदों आयौ बोरैबा मोनसे समायना खालाय लोगोफोर नै मा बुंनो आरो बोरमाखौ दोस्लायखांबाय लोगोफोर आं दोस्लायनायखौ दिन्थिबाय थायासै आरोना ओरैबायदि गरम मोनजोब्बाय आं फुरा गोलोमफ्रुजोब्बाय आरोना लोगोफोर होमबाथ' सिनायाखै थ'
लोगोफोर ओरैबायदि गरम आरोना एकदम फ्रेस आङो फेनाव जिरायनानै दङ दायो ओरैबायदि गरम पुरा मोखां सोखां सुजोबबाय थेवबो आरो गोलोमफिनबायसो आरोना ओरैबायदि गरम दारि दोंसे दोंनैयानो जे खुगायाव हाबबाय थायो जा मेवो लोगोफोर ओमफ्राय एथबां फिसा दारि गोनांफोरा मारै थायोथाय आं एक्चुअलि मोजां नुयो दारि थानाय मानसिफोरखौ आंहा दारि गैया आरोना मालायफोरनि बादि ओरै साबदारि लुबैयो आङो गैया माथो खालामनो आरो लोगोफोर थ' लोगोफोर आं दिनै मोनसे खोथा नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आंखौ हाया आरोना गोबाङानो बुंहरबाय थायो मा होनो जोंहा आइखौ माने दिन्थिया होननानै आरोना थ' आङो दायो दिन्थिथ'वा लोगोफोर ओमफ्राय फेसबुकआवबो बुंहरदों आरोना अफलाइनावबोथ' आंखौ गोबां बुंहरदों नोंसा आइखौ इउटुबाव मानो देखाया माया बेबादि बुंबाय थादों आरोना लोगोफोर खमैबो 7 8जनसोआ सोंदों आरो बेखौहाय ओमफ्राय नै मैयाना दाखालिबो मोनसे कमेन्टआव नुदो नोंसा आइखौ देखायलाय नोंसा आइखौ नायगौमोन बिदि होनना बुंदों आरोना थ' आङो दायो दिन्थिनो हानाय नङा लोगोफोर बेनि थाखाय सरि बिग्रोबाय आरोना आङो दिन्थिगोन सम लानानै माने जेब्ला बे आंनि चेनेलाहाय साबस्क्राइबार 10K जागोन अब्लासो आं दिन्थिगोन आरो थ' लोगोफोर जेसेबां हायो आंनि भिडिअखौ अननानै शेयार खालामना होदो लोगोसे सापर्ट होलांदो फैबाय थानाय बुब्लियाव फैबाय थानाय समफोराव नोंथांमोननि अननायजों नोंथांमोननि थुलुंगानायजोंनो आंबो आगानसे दावगालांनो हायो खोमा थ' आङो दिन्थिगोन लोगोफोर वेट खालामथ'दो आङो जेब्ला 10K जागोन थारैनो दिन्थिगोन आरोना थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन जाखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिबाय अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जायफ्रा जोबजासिम नायदो बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय वान्स एगेन थेंक इउ स' माच टेक केयार लाभ इउ बाय बाय